4 बोसोर बैसोनि सासे गथ'आ गोमानानै दङ। ढेकियाजुलिनि घग्रा कसारी गामिनि थागिरि खुंसार बसुमतारी आरो माइनावस्रि बसुमतारीनि 4 बोसोरनि गथ'आ गोमादों। बे अन्थाव बाथाव उन्दै गथ'आ दिनै बेलासि समनि 2 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। गोमानाय गथ'नि मुङा दैसां बसुमतारी। उन्दै गथ'नि गोमानायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा जोबोद दुखुआव दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुदोंब्ला 801161985 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। 4 बोसोर बैसोनि सासे गथ'आ गोमानानै दङ। ढेकियाजुलिनि घग्रा कसारी गामिनि थागिरि खुंसार बसुमतारी आरो माइनावस्रि बसुमतारीनि 4 बोसोरनि गथ'आ गोमादों। बे अन्थाव बाथाव उन्दै गथ'आ दिनै बेलासि समनि 2 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। गोमानाय गथ'नि मुङा दैसां बसुमतारी। उन्दै गथ'नि गोमानायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा जोबोद दुखुआव दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुदोंब्ला 801161985 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा।